खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल आरो हेल्थ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा मोनहा मैया इउनियन मिनिस्टार अमित शाहखौ बिथांनि न'आव थांनानै लोगो हमहैदों। बे मिटिंआव बिथांमोननि अनगायैबो चिफ सेक्रेटारि अफ आसाम कुमार सन्जय कृष्णा आरो जइन्ट सेक्रेटारि इन इउनियन हम मिनिस्ट्रि फर नर्थ ईस्ट सत्येंद्र गार्गबो दंफायोमोन। बे मिटिंआव बिथांमोनहा आसामनि माखासे गोनांथार मावनो गोनां खामानिनि सायाव रायज्लायदों। जेरै फार्स्टआव दङ 27 जानुवारि 2020 आव जानाय बिटिआर एकर्डआव थानाय दफाफोरखौ मावफुंनायनि सायाव। सेकेन्डआव दङ आसामनि मोन 6 जनगोष्ठीनो एसटि स्टेटास होनायनि सायाव। थार्डआव दङ एनआरसिनि सायाव। फोर्थआव दङ आसाम एकर्डनि 6 क्लजनि सायाव। इउनियन हम मिनिस्टार अमित शाहजों रायज्लायखांनायनि उनाव डक्टर हेमन्त बिश्व शर्माया प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों मिटिंनि सायाव माखासे खोथा बुंथिदों। बिथाङा बुंदों बिटिआर एकर्डनि सिङाव थानाय दफाफोरनि सायाव माखासे मावनो गोनां खामानिफोरखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टआ लोगो नांनानै फैगौ 30 साननि गेजेरावनो मावगोन होननानै फोरमायदों। आरो बिथाङा आसामनि मोन 6 जनगोष्ठीनो एसटि स्टेटास होनो थाखाय रिपर्टखौ इउनियन हम मिनिस्ट्रिनो गथायनो स्टेट मिनिस्टार्स काउन्सिलखौ सिगांनो बिथोन होखाबाय होननानै फोरमायदों। आरो बिथाङा एनआरसिनि सायाव आसामनि बांलादेश बर्डारनि सिमायाव थानाय डिस्ट्रिक्टफोराव 20% सोलायनाय लाबोनाय आरो गुबुन डिस्ट्रिक्टआव 10% सोलायनाय लाबोनायखौ सेन्टारा गनायगोन होननानै फोरमायदों। आरो आसाम एकर्ड 6 क्लजनि रिपर्टखौ एक्सपार्ट कमिटिनि गेजेरजों थाबैनो दैथायहरगोन होननानै बुंथिदों। बक'नि नदियापाराव गंसे गोख्रै खारनाय ट्रेनआ गंसे गारिखौ सौख्रांलांदों। बे जाथायाव गारियाव थानाय नखरनि 3 मानसिया जायगायावनो थैदों आरो सासेया बासायनो हादों। थैनायफोरनि मुङा आब्दुल जलिल 50 बोसोरनि, बिथांनि बिसि सनिया बेगम आरो बिथांनि 12 बोसोरनि फिसाजो आफरिन आख्तार। बिथांनि 4 बोसोरनि फिसाजो जन्नत आख्तारा बासायनो हादों। दा बिखौ हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय लांनाय जाबाय। डक्टर आब्दुल जलिलआ सयगावनिमोन आरो बियो गरायमारिनि फखरुद्दीन आली आहमेद कलेजनि फोरोंगिरिमोन। बिसोरो गंसे वागनार गारिजों रेलवे ट्रेक एबा रेल साइटिनखौ बारनो नागिरनायावनो गोख्रैयै खारबोनाय गंसे ट्रेनआ बिसोरखौ सौख्रांलांदों। इउपि पुलिसआ सासे माल्टि लेभेल मार्केटिंनि गेजेरजों रां थगायग्राखौ हमदों। बिनि मुङा हरिओम यादव, लखनौनि चानपुर गामिनि। माल्टि लेभेल मार्केटिं जेरै सासे मेम्बारनि सिङाव गुबुन सासे मेम्बारखौ सोनाय आरो बेबायदिनो मानसि सोलांबाय थानानै माखासे कमिसन मोननाय। बिनि गेजेरजों हरिओम यादवआ गासै 600निबो बारा मानसिफोरखौ थगायनानै खमसे खम 60 करोड़निबो बारा रां मानसिफोरनिफ्राय लुथिदों। बियो गाव खुलिनाय कम्पानि आलास्का रियेल इस्टेट प्राइभेट लिमिटेड, आलास्का कमोडिटिज आरो आलास्का इन्टारप्राइजेसआव रां होयोब्ला 60% एबा 60% मुलाम्फा होगोन होननानै मानसिफोरखौ थगायोमोन। जोंनि जायगायावबो बेबायदि माल्टि लेभेल मार्केटिंआ गोबां फैयो। बेफोरनिफ्राय नोंथाङा एसे सांग्रां जानानै थायोबा नोंथांनिनो मोजां जानो हागौ। जम्मु एन्ड काश्मीरनि आरएसपुरा सेक्टरनि इन्डियान पाकिस्तान बर्डारनिफ्राय बिएसएफआ 62 केजि हेर'इनजों लोगोसे गोबां हाथियार मोननो हादों। पाकिस्तान टेररिस्टफोरा इन्डियायाव हाबफैनो हायैनि थाखाय इन्डियासिम हाथियार दैथायहरनो गोदान लामाजों नाजागासिनो दङ। दाखालिसो ड्र'ननि गेजेरजों हाथियार हरनायाव जम्मु एन्ड काश्मीर पुलिसजों हमजादोंमोन। आरोबाव मैया पाकिस्तानी टेररिस्टफोरा इन्डियासिम हाथियार दैथायहरनो थाखाय आरो गुबुन लामा लाबावदोंमोन। बिएसएफफोरा इन्डियान पाकिस्तान बर्डाराव पाकिस्तान साइडथिं माखासे गाज्रि खामानि मावनाय आन्दाज मोननानै नोजोर होनो थांदोंमोन। बेयावनो टेररिस्टफोरा बिसोरखौ गावनानै खारदों आरो बिएसएफफोरा बिसोरनिफ्राय 62 केजिनि हेर'इनजों लोगोसे माखासे हाथियार जेरै 2 चाइनिज पिस्टल, 4 मेगजिन्स आरो 9mm नि 100टा गुलि मोननो हादों। बिएसएफफोरा बुंथिनाय बायदिब्ला बिसोरो पाकिस्तान साइडनिफ्राय इन्डियानि साइडथिं पिभिसि वाटार पाइप एबा दैनि पाइपनि गेजेरजों बेफोर ड्राग्स आरो हाथियारखौ दैथायहरदोंमोन। बिएसएफआ मेघालयनि सानजा जेन्टि हिल डिस्ट्रिक्टनिफ्राय 3 मानसिखौ 3 ट्राकआव मोसौ लांखुमानो नागिरनायखौ हमनो हादों। 3 ट्राकआव गासै 55 लाखनि मा 97 मोसौ दंमोन। बे मोसौखौ बिसोरो बांलादेशआव फाननो लांनो नागिरदोंमोन। आसाम पुलिसआ मैया क'क्राझाराव गोबां बिबांनि हाथियार मोननो हादों।
कसुगाव पुलिस थानानि सिङाव थानाय सान्थिपुरनि हाग्राबारियाव दोनखुमानाय हाथियार जेरै गंसे AK-47 राइफलजों लोगोसे मेगजिन, गंसे UG राइफलजों लोगोसे मेगजिन, गंसे पिस्टल, थरब्रै ग्रेनेड, मोनब्रै डिटेनेटर एबा बेरफ्रुहोग्रा डिभाइस मोननो हादों। मैया आसाम पुलिसनि साब इन्सपेक्टरनि फरिखाया पेपार लिक जानायनि थाखाय फरिखाखौ लिरफुबाय थानाय समावनो दोनथ'नो गोनां जादोंमोन। स्टेट मिनिस्टार अफ इन्डास्ट्रि चन्दन महन पाटवारिया बुंथिदों साब इन्सपेक्टरनि फरिखाखौ थाबैनो खुंफिननाय जागोन आरो जायफोर एप्लाइ खालामखानाय बिसोरो नैथि खेबनि थाखाय एप्लाइ खालामनांनाय नङा। आसामनि चिफ मिनिस्टारा बे जाथायनि दायनिगिरिखौ नागिरनानै थाबैनो साजा होनो थाखाय आसामनि DGP भास्कर ज्योति महन्तखौ बिथोन होबाय। जरहाट पुलिसा माखासे खौरां मोननानै रूपक दत्ता मुंनि मानसिनि न'निफ्राय गोबां हाथियार जेरै 9mm पिस्टल, बेनि मेगजिन, बेनि गुलि आरो .22 पिस्टल्स, बेनि मेगजिन, बेनि 50था गुलि मोननो हादों। 43 बोसोर बैसोनि रूपक दत्ताया जरहाट डिस्ट्रिक्टनि लिचुबारिनि। जरहाट पुलिसा दा बेखौ एरेस्ट खालामबाय आरो बिनि सायाव दा इनभेस्टिगेशन खालामगासिनो दङ। लक सभायाव मोनथाम फार्मार्स बिल एबा आबादारिफोरनि बिलखौ पास खालामखांनायनि उनाव जोबथा एप्रुभेलनि थाखाय लक सभाया रायजो सभानो दैथायहरदोंमोन। मैया रायजो सभाया बे मोनथाम बिलनि मादाव मोननै बिलखौ पास खालामबाय। बे मोननै बिलफोरा द फार्मार्स प्रड्यूस ट्रेड एन्ड कमार्स बिल 2020। बे बिलनि गेजेरजों आबादारिफोरनि आबादखौ अनलाइननि गेजेरजों बायलाय फानलाय खालामगोन। गुबुन मोनसे बिला द फार्मार्स एग्रीमेन्ट अन प्राइस एसुरेन्स एन्ड फार्म सार्भिसेस बिल 2020। बेनि गेजेरजों आबादारिफोरनि आबाद मावनायनि सिगांनो कम्पानिसफोरजों आबादनि सायाव एग्रीमेन्ट जाखागोन। बे बिलखौ पास खालामनायाव अपोजिशन पार्टी जेरै कंग्रेस, शिवसेना आरो TMCनि MPफोरा रायजो सभायाव गोबां दावराव दावसि खालामनायजों लोगोसे चेयारमेननि माइकखौबो सिफायदों आरो पेपार्सफोरखौ सेख'नानै गारस्रावजोबदों। अपोजिशन पार्टीनि मथेब्ला बे बिलखौ लाबोनायाव आबादारिफ्रा गोबां खहा जागोन आरो आबादारिफोरनि दिहुननाय आबादखौ गिदिर गिदिर कम्पानिसफोरासो सामलायजोबगोन आरो आबादारिफोरा गावसिनि दिहुननाय आबादनि सायावनो जेबो मुलाम्फा मोननाय नङा। बेराफारसे अनलाइननि गेजेरजों कम्पानिसफोरजों थोंजोङैनो बायलाय फानलाय खालामनायाव आबादारिफोरनिनो मुलाम्फा जागोन आरो गोरलैसिन जागोन होननानै प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया बुंथिदों। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो, लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। जोबनायाव दङ भारत आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियायाव दासिम 54,49,902 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 87,312। हामनाया गासै 43,53,029। आसामाव दासिम 1,56,680 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 1,25,540। दासिम 30,575 नि देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 562 जन। मैया आसामाव कर'नाजों गासै 14 जन थैदों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।